एभ्रिवान गुड इभिनिं दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आसा खालामनाय थाबाय थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै दा आङो लोगोफोरजों बायदिसिना रायलायनानै नै लोगोफोर आङो अखा हादों नालाय ओंखायनो साथा हमनानै फैखाबाय साथायाबो अबस्था गैया साथायाबो अबस्था गैया माबानिफ्रायसो बोखांना लाबो नायबावाखै आङो नै ओमफ्राय दासो नायफैदों आरो खिथौलै खिथौ मैला जोबखासो नै मैला जोब नै आंना लोगोफ्रा ओमफ्राय नै बैयो माबा गार्लस हस्टेल आरो डन बस्क' आमगुरि नैबे गार्लस हस्टेल आरो ना साहाखौ दाबो मोनलोङाखै फुदुंगासिनो दङ नै दा लाबोबाय आरो जानोसै जोङो फुरिसो जाबावनोसै जोङो दासो फुं फुरि जाबावनोसै जि जानो लुगैदों ओंखायनो फुरि जानोसै जों गोथाव होनोसै गुदुं गुदुं दारा दा फुदुङा माबालाय जेखौबो होआबाबो बेखौ होदे जानो रोंला बिसोर आं थाइजौखौ लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय अखा हानायखाय लाबोआ बिसोर थाइजौ फिथाइ दं सिरिजोबदों दाख्लै थाइथामसो बेखौनो जानो लिंहरा आरो सिरि गारहोलाबायबाय लिंहरासिनो ओमफ्राय नोंहा आनारसखौ हारसिं जाजोबथारबाय आरो थाइब्रैया आलासि फैनायाव सेस खेबसेनो थाइनै हाखादों ओमफ्राय बै थाइसेखौ जोसा दाउथुखौबो जानो लिंहरा माखौ जोसा दाउथुआ दाउथुआबो जोसा थायो दाउथुआबो जोसा थायो नों माइरङा जोसा दाउथु दाउथुआबो हामा नाया बेयाव नों मिथियाखै टाइमानो मोनाखैबा टाइम मोनाखै मैया बेनो दाना मा खालामो मा दखान खालामो बयलार जाया नोंस्रा बयलार बायनांगौ फिसिबाय आरो फिसा फिसासो माथो साननैजोंनो सेरसे जायो होनलाबायाखैमोन नोङो साननैजों जाबाय 30 दिन 45 दिनजोंसो जायो सेर औ 30 दिनजों मालाबा जागोन र' नोंसोर जाफैगोन ज'नो ओंखामजों जानो लुबैबाय आं बेखौ मुदुफुल ना आलुथाय फुङाव मोजांसिन जायो बिदिनो खनला गाबिलाया फुङावनो लुगैदोंमोन खालामदो माबाखौ जाबावला जानो लुगैनानै जानाया माबा माबि लाबोनानै जाहोफैखायाबा एवनानै लाबोखानो बोरमाखौनो जाया आङो बोरमा जाया नायनो बायो आं बोरमायासो गोथावसिनलाय आयौ उलुथिबा स्प्रे खालामबाय होननानै आया बोरै समान खेलायाबो समान थांमारो आलासि फैनाय जायो नामा
बेरायहैनोसै बेरायहैनो मा दैखुन गोनांसो थांनो मोननांगौ ओंखायनोथ' बिदियावसो थांनो मोननांगौ ना गरमद्राय जायो कर'ना मा एवखो गन्थंआ बोरैबा मोनहैदों नैबेयाव जाथ'ला जोङो दे नैबेयाव जाथ'ला जों नैबेयावसो जानोसै नैबे दखानावसो जानोसै जों गोथाव मोनथारो बेयाव साथाखौ दोनथ'नोसै आं बेहाय थाथ'थोंसै साथाया सिंग्रा दं नै थांगासिनो जों लोगोफोर साहा लोंनो थाखाय आयौ गारियाव बानलु सुफुंफिनबाय बाबु हमलाबाय आं लानानै फैबाय नालाय हमबाय थानोसै गोसा एक नाम्बार होनायसिन दा गोसा बैयाव दा पकरिजों बुंबावनोसै पकरि जायानोसै मा पकरिया ओमफ्राय माबा कफिनि दां बेयाव गेसावदों बेयाव गेसावदों टाइमआ जाबाय दां मिथियाखै 4:30